खुलुमबाय र' 7 minutes seconds फन हरनानै सिगां नै सोरबासो फन हरलायबाय मा खालामदों सना माखौ मिउट खालामनाय मा नों पागलखौ मिउट खालामनाय नङालै बेबि खालामाखै मा नङा बेलाय मा नङा बुजिया मानो सना एसे दावरावथारमोन दावरावब्लानो मिउट खालामो नामा खालामाखैलै आं मिथिया खोमा खेबना जलाय उथिलाय खालाम मानो इसेबो बुजिया नों सना खालामदोंना खालामा माम्बार नहलेबा खालामनिलै खालामनिब्रा र' सोरबा गोदानल' मोनथों नों सैमाखौ गारखागोन आं बसालाय मा खोमायाव हमनानै जलाय उथिलाय खालामबाय थाखोब्रा बस बस बेबि जाबायना 10 बार मानि खालामबाय खननै खालामबाव थै खालामदोंना खालामाखै खालामखांबाय दाहाय दसे फन हराब्लानो मोनबायसो नों दा आं एसे लोगोफोरनाव बेरायहैनि के दे बेबि अके दोनदो जागोन दोन सैमा बायदि उरखांहरबाय थाना आंहा अनेक खामानि दं दोनदो बस नोंलाय माथो दहाय खोमा खेबना जलाय उथिलाय खामामोन बेयाव आंहा बे जलाय उथिलाय सिखावसो खालामदों खोमा खेबनानै ए जेबजों खोमा खेबना जलाय उथिलाय खालामनो होजादोंमोन सेटआप एवलाय खुगा बांद्राय जाबाय नोंना खुगाया खामानिफ्रा बोरै सोलिगासिनो लकडाउननि इनकामानो गैथ्रा बस दाय नोंसिना खालि नेगेटिभल' टेबोलाव लाना फै लाबबाय बस बहि आरो पेन्सिल लाना फै बहि गैया बस कागज आरो कलमसो खोनासं मोसौ बलदफोर आंनाव मोनसे गोदान स्किम फैदों 600 टाकायावनो कररपति बुजिबाय दा आङो बेनि माबाखौ खोन्थिनोसै इम्पर्टेन्ट खोथा रायलायनो ब्र मानि डिस्टार्बलाय इमारजेन्सि बस टिमनि फन हमथारनांगोन थांलै थां हिनजावानो जागोन नोंना मालदारखा बै जे टेम्पलआव रायलायथां हेलौ बेबि हेलौ आंनि सना बेबि नोंनि रावखौ खोनानानै आं गोसोखौ सान्थि मोनबाय
आंनाबो आंनि जिउ आं नोंखौ मोनाबा थैगोन सना आयो आंबो थैगोन सना थै बिसिनालाय मा खालि थैनो थांनायल'थारलै बाथोलै बसिखो बे बस स्किमखौ खोन्थादो मा स्किममोनलाय माबा बस 600 टाका क्ररपति औ खोनासं मोनसे गोदान कम्पानि खुलिदों हा बेयाव जइन जानोबा 600 रां होनानै जइन जानांगौ बुजिबाय बेनिफ्राय नोंसोरनि सिङाव साबा करि सिङाव सासेयाव 100 राङै दैलि मोनगोन नोंसोरो बेथ' जोबोद मोजांनि बाथ्रा होमबा साबायाव बेसे जागोन 500 टाका बस 500 टाका रोंमारबाय गथ'आ होनबा बिसोर साबायाव साबासोबा बेसे मोनगोन 2500 बस 2500 कारेक्ट आरो बै 2500आ साबासोबा आरो बिनि साबायाबो साबासोबा बेसे जागोन सालाफोर आखायाव सानलाय दिनै 2,50,000 जागोन नंगौ बस नोंसोरनि बे 250 ग्रामनि ब्रेनाव बारा दा लडला मिथिबाय आरो बै 12,50,000 जुदि साबासोबा हेलौ जाम्बाफोर बेफोरखौ आखायाव सानजायो नामा क्ररपति जागोन माथो बस कारेक्ट औ बेबो दानसेयावनो बस माथो केटिएम आरसि लाना होगोन जाम्बाथारलै नोङो बे भिखारिना नोंसोर बे भिखारियावनो थाबाय थासिगोन नामाब्रा दुकाटि लागोन BMW लागोन धुम 1000 cc ब्रुम औडी लागोन लाम्बा बारासो बुंबाय नामा आंलाय औ बे 1 सेकेन्डआव 1 किल'मिटार खारग्राया सेकेन्डआव 1 किल'मिटार 1 सेकेन्डआव 1 किल'मिटार आंबो नागारजिल्ला जिएफबो बेरायहैगोन उनफोराव हाबायहैगोन जिएफनो 100 जरा दख'ना बायनांगोन स्कर्पिय' लाना बेरायगौमोन जुग लागोन बेबि आं नोंनि अनगा थानो हाला न आंबो बेबि थ' सना जों सानबो खारनोसै नंमारगौ ना सना आं न'आव थानो हाथारला बेबि आं बाबाय नोंनि अनगा थानो नंमारगौ ना सना हाय बेबि फैदो थाबनो न' हले बाला नांना गोसोआ सोलाय गारगोन र' सना र' आं थांबाय थादों ओइ बस साला सैमा एसे मोजां सिमां नुनायाव नोङो डिस्टार्ब साला कुकुर माखो एसेबां हाखादावरा हा बस आंना जिबा फैनोसैनो आंखौ लायनो होबाय गारियाव थाव सोनोबो फैसा गैया बस भारा लांनोबो फैसा गैया मा खर'जों लायनांगौ दालाय जायखिजाया लाबा जागोन जाया जायो बस जायखिजाया लाबोनो हाबानो जाबाय लायदो बेखौनो साजायनानै मोजाङै लाना फै
हेल' बेबी आं मोनहैसिगोन अ बेबी नों फैमारबाय सना अ आंनि जिउ सना नोंल' लामायाव ओंखारनानै थाबाय थादो जों थांगासिनो बिसोर फैबाथाय नों बै खनाथिं हाबसोनो जागोन दे सिख्लाया साफाथार माथो गुसुं गुसुं सैमायालाय गलाब बिबारखौ बोरै मोनखो बेबी मा बेबी नों आंखौ लांनो थेलासो लाना फैबाय बेखौ होनायनि सिगां मानो थैदिया बेबी गारियाव थाव गैयामोन बेबी बेनिखायनो बेखौ लाबोनाय जाबाय बेबी सालांसिङा एफा चावमिन मम' जाहोबाय नों दिनै आंखौ थेला लानासो लांफैबाय थां आं ए थांनोबा थाब थाब थौलै थाङाबा अभार एक्टिं दा खालाम साला सैमानि फिसाया बेयावसो बिजि मा नों लोगो आंखौ अभार एक्टिंसो बुंबाय बेबी नोंनि सिगाङाव ओइ नों सिबथा ए सैमानि फिसायाबो अरखांहरलायबाय बे भिखारिनियावलाय मा दं जेबो गैया आंजों फै आंजों आंनाव स्करपिय' अडि बलेर' सब दं नंगौना साला नंगौ Crorepati आरे मामोनलाय फुन्दायगोन नालै बैबो दंबावो मिन्थिबा आरो नायखांबावनांगोन बै लिस्टआव टेनसनानो गैया जानाय लोंनायाथ' सामफ्रोमबो बेदर दाउदै मिस्थि जेनिबो आंखाल गैया अखा थिरे थिरे हाबाय लुबथारबावसो नंगौना आदा सना औ आगै सना होमबा आं नोंजों थांबानोसै आदा साला सैमानि फिसा नों बिदिसैना ओइ हुइ बेबी नांला नों बायदिखौ आंनो ब्रेकआप थोद सैमाफोर आंखौ बासायग्रो Bos.